শিখর IPFT পদনি তাংফুরক 23 আগস্ট 2019 বিসিনি ত্রিপুরাল্যান্ড স্টেটহুড ডিমান্ডে সালমারি বালাইয়া থাंनि दंफ्रो लाहार मालखुं देरावै लांमा जनाय ताखुक सुकुरन्जन देबरमानि सिमालुं बलं साबसुत्रा खालायलायखा ते थांनाय 2019 बिसिनि 23 আগস্ট सालमारिनि पातिमुंनो खुरसावै खादुमानि कक साका खवाई इस्ट डिविजन IPFT नि अफिस सेक्रेटारि नंदन देबरमानो खबै कुबुनि रक मुंखाय आं खवाई इस्ट डिविजन पार्टी IPFT नि अफिस सेक्रेटारि ते आन बुमुंखाय नंदकुमार देबबर्मा जों तिनि थानाय 2019 टिप्रालैंड स्टेटहुड डिमांड देव मिसिलो थांतानि खुमुलुंग थांतानि लामावो गारि देरामुंबाय ताकुक सुकुरन्जन देबबर्मा ते तपन देबबर्मा थैजाका बरंनो मुइतु खलायै जों खाना मुमसंनानि बागै जों तिनि ताकुक सुकुरन्जन देबबर्मानि सिमालुंगो फायै जों पार्टी IPFT निंगै बनो जों परिस्कार खालाय दङ जों बनो खाना तेसा टिप्रालैंड स्टेटहुड डिमांड थांमानि सिगां जों फुङो मुमा कनसागै जों खाना तेसा मिसिलो थांलायनाय ते आं जत पार्टी IPFT नि जरा सापर्ट खाय दंनाय ते टिप्रालैंड हामजाक दंनाय ताकुकते बुकुक जोंनो बर जे थै थांमानि जे बंनि लांमानो जे मुइतु खायै बरनो जत बरनि बागै काहाम सुरिनान बागै आं चिनि पार्टी IPFT निंगै जतन कबगो हामबाय आं IPFT नि खवाई ईस्ट डिविजन नि एडवाइजरी मेम्बर जोंगर फाइमान उद्देश्य हलो थानाय 2019 जों टिप्रालैंड स्टेटहुड डिमांड दे पालायनानै थांतानि चिनि कामिनिनो सुकुरन्जन कायसा गारि देरा मुंबाय बिनि लांमा चखा ताई रेमा तैसानि तपन बिनिबो लांमा चखा जों हायनोहाय ताकलायनि 2021 खाना 23 तारिख जों टिप्राहुड स्टेट डिमांड दे थानानि ते बंनि लांमा संमाने बंनि सिमालंनि थायो जों खाना मम जाति गोथार संनान बागै जों दिनावनो IPFT नि उद्योगे जों साबखायखा आबनो चिनि नाहारमुं जों जत टिप्रासा IPFT खायदंनाय जे टिप्रालैंड हामजांनाय दङ जों आहाबन खायो तामो CPM तामो BJP तामो टिप्रा मथा जों जतनो दरकार नांगौ फायदि जों बाय सामिलिंदि जों जतनो आहाबन खायै आनकक सामान्य अरन पाइका जों खाना हायनाहाय चिनि टिप्राहुड स्टेट डिमांड देनो जों पालन खायनाय आरो साइनानि कक अरन मुथाका हामबाय आं यूथ IPFT नि डिविजन अर्गानाइजिंग सेक्रेटारि ओंखायनो आं बुंनांतो देबबर्मा जोंगर तिनि थांनाय 2019 नि तेसा पुलान्टे साना आं नांतो देबबर्मा खवाई ईस्ट डिविजन नि यूथ IPFT नि अर्गानाइजिंग सेक्रेटारि ओंखायनो जों तिनि अर सिमालंग साबखाले माने ओंखायनो थांनाय BCU 2019 जों टिप्रालैंड स्टेटहुड नि चिनि 23 अगस्त थांलाय तानि चिनि ताखौ सुकुरन्जन देबबर्मा गारि देरे मुंबाय हाथाय कतर गारि देरे मुंबाय लांमा चखा अबनि बागै जों बोसोर बुरुम जों 23 अगस्त जों बिनि सिमालंग परिष्कार खायै जों मम सकलायो जों ते बन मुइतु खायो ओंखाय ते दिने बाहायनोहाय खाना 23 अगस्त टिप्रालैंड स्टेटहुड नि दिन ओंखाय जों खाना खवाई ईस्ट डिविजन नि इंगै जों दुबसरा स्कुल पालायना थां दङ ते अबनि बागैनो जों बन मुइतु खायै दिनै अर सिमालं साबखायलायखा एबं ते चिनि सरकारनि हयते जों अर मरखमना बागैबो बिनि इ दफाय सकपायजाक एबं तेबो अर मरखबमा परिबते नायथतके मरखबजाकनाय ओंखाय जों दिनै मरखबजायनि सिगां अर जों बेरा रक थैखायाखनै जों खाना जों अर 9टा समय जों बन मुइतु खायै चिनि ताकुक सुकुरन्जन मुइतु खायै
जों मुमलक सगलायजाकनाय गांके अरते चिनि चाम्पार रिजनल जत्त चिनि त्रिपुरालेण्ड हामजाकनाय रक ते त्रिपुरा सारकनि बागै चबा खायनाय रक जत्त सेंक्राक रंनो जों खाना अर फायै चिनि ताकु सुकुरंजन अर मम सक्तानै जतन फायै पाल खाय लगिरिना बागै जतननो कयो हामबाय।